हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाबाय फेसबुक पेजखौ बोरै क्रिएट खालामो नोंथांमोनखौ आं दिनै सिम्पल प्रसेसआवनो फेसबुक पेजखौ बोरै थाबैनो खालामनो हायो आं बेखौ फोरोंगोन थ' दे होमबा आं नोंसोरनो फोरोंलांसै मोनसे फेसबुक पेज खालामनो थाखाय मा खालामनांगोन लोगोफोर नोंसोरो फार्स्टआव नोंसिनि फेसबुकआव थांनांगोन फार्स्टआव नोंसिनि फेसबुकआव थां फेसबुकआव थांनानै बे आंनि फेसबुक लोगोफोर बे आंनि फेसबुक प्रफाइल दा आं बेनि सायाव मोनसे पेज खालामसिगोन दा बेनि थाखाय मा खालामनांगोन नों नैबे साइड प्रफाइलाव थांनांगोन साइड प्रफाइलाव थांनानै मोनसे सिमराव थुना हो नैबाव पेजनि अपसन मोनगोन बे पेजआव थुना हो पेजआव थुनानै आंना अलरेडि मोनसे पेज दंखायो नै होमबा आंनाव अलरेडि मोनसे पेज दंखायो दा बेखौ आं क्रिएट खालामखांनानै अलरेडि आं गोबाव सम जाखाबाय सालायनानै दा आङो दिनै नोंसोरनो फोरोंगोन माबोरै गोदानै पेज बानायनो हायो थ'दो होमबा क्रिएटआव थांदो क्रिएटआव थांनानै नै बिदि फैगोन लोगोफोर निउ प्रफाइल अर पेज बेयाव होमबा नों मा खालामदो पाब्लिक पेज बे थुना होबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय नेक्स्टआव थुनानै दाना what's the name of your page नोंनि पेजनि नामखौ मायै क्रिएट खालामनो मा नामै नोङो मा नाम दोननो आरो ना पेजनि नामखौ दा होमबा नोङो मोनसे जायखिया नाम लिरना लादो आं आंनि नामखौनो होनसै नै आं जायखिया मोनसे नाम होनानै लाबाय दा बेनि नाम होखांनायनि उनाव नोंनि पेजखौ नों मा नाम दोननो बेखौ होखांनायनि उनाव मा खालामदो नेक्स्टआव थुना होदो लोगोफोर नेक्स्टआव थुबा बेयाव what category best describe जेनेबा नों मा केटेगरिनि सायाव भिडिअ बानायगोन बेखौ नों माबानो जाबाय नों जुदि नर्मेल भिडिअ आपल'ड खालामनो थाखायबा नोङो मा डिजिटेल क्रिएटर होनानै ला डिजिटेल क्रिएटर जेनेबा नोङो जुदि नों मोसानायनि भिडिअ बानायनो नागिरदोंबा नों डान्सारफोर आरो जुदि टेक्निकेलनिबा साइन्स एन्ड टेक्न'लजि बिदि होजागोन जेनेरेल नर्मेल भिडिअ बानायनो नागिरदों नालाय होमबा डिजिटेल क्रिएटर होनानै क्रिएटआव नों थुना होदो क्रिएटआव थुदो लोगोफोर बेनिफ्राय क्रिएटआव थुखांनायनि उनाव मा फैगोन create content and connect with friends promote your product or service बेयावबा होमबा मा खालामनांगौ लोगोफोर नेक्स्ट बे गाहायनियाव थुना होबाय जाबाय create content and connect with friends बेयाव थुना हो लोगोफोर टिक मार्क होदो ओमफ्राय बेनिफ्राय कन्टिनिउ होदो कन्टिनिउ होखांनानै बेयाव बाय' होबानो जाबाय नों जायखिजाया मा बाय' लिरनो आरो जेनेबा सोरबा गावनि पेजनि सायाव डिसक्राइब खालामोना बेयाव इमेल बेयाव नोङो बाय' लिरनो हायो आरो नों जुदि ओमफ्राय नैबाव कन्टेक्टआव नोङो फन नाम्बार इमेल होनोबा होनो हायो बेयो एसेबांनो इम्परटेन्ट नङा नों होथ'आबाबो जायो उनाव होबाबो जायो आरोना लकेसन एड्रेसफोरखौ होनो हायो नों होनोबा ओमफ्राय सिटि टाउन बेफोरखौ होनानै ला होयोबा नोंनि नर्मेल नोंनि पार्सनेलनि थाखायसो नों पेज बानायगोन नालाय बेफोरखौ अरिजिनेलखौनो हो आरोना उनाव इलिजिबोल कान्ट्रियाव प्रब्लेम जायो बायदि होमबा नोङो बे आवार्सखौ होनो हायो नोङो अलवेजआव नों जेरावखि दोनना दोननो हायो बेयाव अलवेजआव होनानै नेक्स्टआव थु नेक्स्टआव थुनानै बेयाव बिदि पेज फैगोन कास्टमाइज इयर पेज बेयाव नोंनि फट' आपल'ड खालाम जायखिया मोनसे फट' आपल'ड खालामबानो जागोन आङो बेखौनो होनसै जायखिया आं मोनसे फट' आपल'ड खालामसै दा मोनसे फट' आपल'ड खालामबाय आङो नोङो प्रफाइल फट' आरोना बियो प्रफाइल फट' बिदि खालामखांनायनि उनाव मा खालामदो नेक्स्टआव थुनानै होदो दसे थाथ' बेनि उनाव नै वेल इयर फेस अडियन्स माने नोङो लोगोफोरखौ इनभाइट खालामनोबो हायो आरो दा नों जेनेबा नोंनि फ्रेन्ड्सफोरखौ इनभाइट खालामनो हायो नोंनि फेसबुकआव बेसेबां फ्रेन्ड दंना बिसोरखौ इनभाइट खालामनो हायो दा होमबा नों इनभाइट खालामबा खालामदो नङाबा नेक्स्टआव थुना हो ओमफ्रायो एड इयर फेभरिट टु कुसुमनियाव आंनि नाम ओमफ्रायो नों माखौ फल' खालामनो बेखौबो खालामनो हायो
नों जुदि फल' खालामथ'वाबा नोङो बेगाव थांदो ओमफ्राय नेक्स्टआव थुना होदो आरोना। नेक्स्टआव थुनानै फेस नटिफिकेसन इयर प्रफाइल बे माबाखौ बेखौ ग्रिन खालामना ला, टिमार खालामना ला, ओमफ्राय दानाव थुनानै होबानो जाबाय। जाबाय नै लोगोफोर, बे आंनि गोदान पेज जाबाय, नोंथांमोना नायनो हागोन। बे दासो बानायनाय। वेलकाम टु स्टार्टआव होना होबानो जाबाय नै। ओमफ्राय बेयाव नों थांदो, नोंनि प्रफाइलाव थांफिनदो, पेजनि प्रफाइलाव आरोना। दा नों क्रियेट खालामनाय गोदान पेजनि प्रफाइलाव थांदो लोगोफोर। थांनानै मा खालामदो, बेयाव नों फल'वार्सखौथ' इनभाइट खालामनो हायोआनो। ओमफ्राय बेनिफ्राय नोङो बाय'फोरखौ सिगाङाव जे जों सेभ खालामाखैमोन ना, बेनि बाय'फोरखौ थिक खालामनानै लाबानो जाबाय। नोंनि सोमोन्दै मा डिसक्राइब खालामनो, नों मानि भिडिअनि सायाव बानायनो नागिरदों, बेफोर बाय'खौ होनो हायो आरो नों नैबेयाव बाय'आव जेनेबा मा डिसक्राइब खालामनो लुबैदों पेजनि सोमोन्दै बेखौ डिसक्राइब खालाम। ओमफ्राय एड्रेसफोरखौ हो, एड्रेसखौ होबासो नोङो एलिजिबोल कान्ट्रियाव प्रब्लेम जानाय नङा आरोना। इमेल एड्रेसखौ होनो हागोन, नङाबा फन नाम्बारखौ होनो हागोन नों लोगोफोर। बेनिफ्राय बे जाबाय आरोना नोंनि पेज। बेफोरखौ फिलाप खालामखांनायनि उनाव सेभ खालामनानै होबानो बे नोंनि पेज जाबाय। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। जुदि बे भिडिअ'खौ नोंथांमोना फेसबुकाव नायदोंबा पेजखौ फल' खालाम, आरो इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालाम। थेंक इउ फर वाचिं।